खुलुमबाय बारग' एम एल ए हेमेन्द्रनाथ ब्रह्मनि फिसालानि जोबथा फिसालानि हाबा जाफैनायाव रबिबार बेलासियाव जों हाबायाव फिक्रिं बालायनावसो जायाखै रबिबार बेलासियाव जों गसाइगाव बङाइगावनिफ्राय मानगोनां जोंनि पुराना एम एल ए हेमन्त सारनि फिसाज्ला हिनजाव लाबोजानानै माबायदि मोजां हाब्बाय गोजोननाय दं मोजां साफा मोजां न'खराव हरनो थाखाय दा जों हौवानि न'खरखौ जों मोजां मोनो बे आरो खुलुमबाय बारग' एम एल ए हेमेन्द्रनाथ ब्रह्मनि फिसालानि जोबथा फिसालानि हाबा जाफैनाय जाबाय दा जों हिनजाव दोनबोदों हिनजाव लागोसो हिनजावनि फिसाया जाहैबाय फाथाखाथानिमोन बङाइगाव बेरखुलाव
बिथाङा साख्रि मावनानै थायोनो ओमफ्राय बङाइगाव बिहारनिफ्रायनो लाबोनाय जाबाय आरो हिनजावखौ दा डाटा खथा हिनजाव डाटा खथा हिसाबै जों फैबाय गसाइगाव एसेनोसै दा नुलांबाय थागोन आंबो एसे बाय बाजार आं ओरै दावखोनानै स्रा जागोन आफाद होनदों बर' आफादसालि आर'नाइ गोमो apa jangan apa sih बारा थाब जोबखागोन ना Labra sudah kano, labra jalan, haba jalan, labra jalan sih haba jalan itu rumah. Labra kau एक नंबर labra jalan. Pantauan sih kalau jalan. Maya? Pantauan kalau jalan ini, siapa sih haba ini? Labra labra. Labra. Indonesia, kami sama labra sama, mabnya kami sama Indonesia. Dia terpulung sini. Apa? Sangat kan?
어,